खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 15 डिसेम्बर 2022 बाराय जाबाय बिस्थिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामनिफ्राय आयेननि बेरेखा खामानियाव लांखारजानाय गासै 7 सिख्लाफोरखौ पुलिसा दिल्लीनिफ्राय रैखा खालामफिननो हादों। रैखा खालामजानाय गासैबो सिख्लाफोरा सनितपुर जिल्लानि थागिबि आरो बिसोरो थांनाय सेप्तेम्बर दाननिफ्रायनो गोमादोंमोन। उनाव सिख्लाफोरनि नखरनि मानसिफोरा पुलिसनो केस होनायाव पुलिसा केसखौ लानानै जाथायनि सायाव नायबिजिरनानै बिसोरखौ रैखा खालामफिननो हादों। लोगोसे बे जाथायावनो लोब्बा थानाय सासे दायनिगिरि दुथांखौबो पुलिसा एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरि दुथां सुबुंनि मुङा जाबाय बद्रा अरां। दा बेखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि एबा जोबथेसालिनि साजा फोसावनाय जासिगोन। क'क्राझार PWD मावखुलियाव दुंहाव थासारि सोमजिदों। बिटिआरनि EM राकेश ब्रह्म, उरुप कुमार दे आरो विल्सन हासदा बिथांमोना हरखाबै PWD मावखुलियाव अदेबानि PWD अफिसाव हाबनानै मावथिफोरनि खामानि मावनायखौ गोजोननाय मोनाखै आरो मावथिफोरखौ मोजाङै खामानि मावनो थाखाय मावथिफोरखौ सोंखारिदों। IPS अफिसार दिगन्त बरा बिथांखौ गुवाहाटी पुलिसनि कमिशनार महरै थिसननाय जाबाय। बिथाङा गावनि बिबानखौ लानानै गोजोननाय फोरमायदों आरो दा बिथाङा गावनि खामानिखौ मावजेनबाय। PCDSनि मासिगिरिनि भाइरेल सावगारिया सोराङाव फैदों। महरीपारा PCDSनि मासिगिरि मोहम्मद इन्ताजुल आलमनि मोनसे भाइरेल सावगारिखौ लानानै इउपिएल हानजाया दाबि खालामदों। मोहम्मद इन्ताजुल आलीनि मोनसे गाज्रि सावगारिया ससियेल मिडियानि गेजेराव गोसारनायखौ लानानै महरीपारा प्राइमारि इउपिएल आरो सुक्लाय सेरफां ब्लकनि मावथिफोरा इन्ताजुलखौ PCDSनि मासिनिफ्राय बोखारनांगौ होननानै दाबि खालामनाय जादों। मोनसे सोमोनांथाव खौराङा सोराङाव फैदों। सासे हौवासा गथ'आ हिन्जाव जाफ्लानानै गावनि बेसेन गोसा जिउखौ गावनो फोजोबदों आरो बे खौराङा आथिखालाव गोबां सावरायजागासिनो दङ। वेस्ट बेंगल रायजोनि सिलिगुरिनि साउथ शान्तिनगर ओनसोलाव सासे हौवासा गथ'आ गावनि न'नि रुम सिङाव सारि आरो ब्लाउस गानना खाफालाव फोथा लानानै गावनि जिउखौ दौलें लानानै गावनो फोजोबदों आरो बे गथ'आ आखायाव आसानबो गानदोंमोन। थैनाय गथ'आ 10 थाखोआव फरायगासिनो दंमोन, नाथाय बिनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै आरो बे हौवासा गथ'आ मानो बेबायदि जाथायखौ खालामखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। आसाम पुलिसा गुवाहाटी नोगोरमानि गुबुन गुबुन ओनसोलफोराव चेकिं खालामनायखौ बांसिनै खालामगासिनो दङ। गुवाहाटी पुलिसा गोख्रों सिग्रोमनानै मणिपुरनिफ्राय फैनाय गंसे गारिनिफ्राय आयेननि बेरेखायै लाबोनाय 14 कोटी रांनि ड्राग्सजों लोगोसे बे जाथायावनो लोब्बा थानाय सासे ड्राग्स फालांगिरिखौबो एरेस्ट खालामदों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिनि मुङा जाबाय मिराजुल इस्लाम आरो बियो ड्राग्सफोरखौ एम्बुलेन्स गारिजों लाबोनाय जादोंमोन। ओंखाम गोरलै जादों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बरबारि ओनसोलनि बाथौ मन्दिर पटआव आसाम सोरखारजों सिलिंखार आरो थेर बेथेर खालामजानाय अदेबानि एभेक्सन खालामजानाय बर' फिसाफोरा बे बोसोरनि ओंखाम गोरलैखौ मैयाहाय जाखांबाय। मोनसे खास्रि बिस्रि जाथाया सोराङाव फैदों। उत्तर प्रदेश रायजोनि सिङाव थानाय लखिमपुर केरियाव आयुर्वेदिक मेडिसिननि सासे डक्टरा गावनि असे बिसिखौ थांनाय 22 नभेम्बर खालारखालि बुथारखुमानानै बिनि गोथै सहखौ गावसानि नखरनिफ्राय 400 किल'मिटार गोजानाव गारना दोनदोंमोन। उनाव पुलिसा बे जाथायखौ खौरां मोननानै जाथायखौ नायबिजिरनानै बे दानावसो एबा डिसेम्बर दानावसो दायनिगिरि दुथां फिसा डक्टरखौ एरेस्ट खालामनो हाबाय। हमजानाय डक्टरनि मुङा जाबाय अभिषेक आसवाती आरो बुथारजानाय बिसिनि मुङा जाबाय बन्दना आसवाती 28 बोसोर बैसोनि। दिल्लीयाव सासे मुंदांखा इउटुबार आरो इन्स्टाग्रामनि इनफ्लुएन्सारखौ गंसे गारियाव स्टान्ट खालामनायनि जाहोनाव पुलिसा एरेस्ट खालामदों आरो बेनिफ्राय गंसे BMW गारि आरो गंसे स्विफ्ट डिजायर गारिबो बोखांनो हादों।
हमजानाय इउटुबारनि मुङा जाबाय रणवीर सिंह। रणवीर सिंहआ गावनि गारिनि सिगाङाव जिरनानै गुबुनखौ गावनि गारिखौ सालायनानै बे जाथायखौ खालामदोंमोन। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।